मोनद' हारिनि एसटिनि जिथु होनायनि जिथु सरकारा थाम-थिम खालामबाय थादों आरो जिहेतु फारनैथिंजायनिफ्रायबो जिथु सोमावसारनाया खोब गोख्रों महर लादों। गतिके बेखौ बे थासारिया दिनै खोब गाज्रि बुंनो थाङोब्ला। थेवब्लाबो जों जिहेतु 14टा जनगोष्ठीया एसटि मर्यादा मोननानै दङ आसामाव। बे 14टा हारिया एसटि मर्यादा मोननानै दङ। बे 14टानि बादैबो 14टायाव गासै जोङो प्राय 45 लाखसो सुबुं दङ। किन्तु दा 6टा कमिउनिटिनो होनो नागिरदों मरान, मटक, कुश, राजबंशी आरो टी ट्राइब्स आरो आहमफोरनो। दा बे 6टा जनगोष्ठीखौ सरजाबोब्ला 1,80,00,000 जायो। बे 1,80,00,000 सुबुंखौ जुदि 40 लाख मानसिनि सायाव जाबसिना होयोबा बे 40 लाख मानसिनि अस्तित्व थानाय नङा। बेनिखायनो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादा CC2A जों थाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै जोङो नैबे थाखानाय जिथु 14टा ट्राइबेल दङ बेनि जेबो खहा जायालासिनो सोरखारा बबे केटेगरियाव बोरैहाय एसटि होयो जों बेखौ जोंबो बुंबाय थादों आरो जों बुंदों जाहाथे जों थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा जाहाथे खुनु खहा जानो मोना। बेखौ खालामनो थाखाय सांबिधानिक भाबै एमेन्डमेन्ट खालामनानै बिथांनो मा सुबिदा होयो सोरखारनि खोथा। किन्तु सेन्ट्रेलाव हक स्टेटआव हक जोंनि जिथु 14टा जनगोष्ठीनि ट्राइबेलफोरनि दानि आथिखालनि ट्राइबेलफोरनि जाहाथे जेबो हानि बिगिनि जानो मोननाय नङा मोन्थायफ्रा जों बेखौनो खावलायबोबाय थादों। दा बिसोरनो भेलि होदों, भेलि होनानै माबादि होगोन, मा सुबिदा होगोन, बबेनिफ्राय लाबोना होफैगोन, बबे रिजार्भेसनाव बिसोरखौ दोनगोन, बिसोरखौ आलादा रिजार्भेसन होनो थाखाय संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानैबाबो बिसोरनो होनांगौ। होनो हायोब्ला, गतिके हायाब्ला जोंजों जाहाथे सरजाबफानो मोना जों बेखौ बिरोधि खालामबोबाय थादों। जिथु ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट आरो बिटिसिनि गायखुंग्रि हाग्रामा महिलारि बिथांमोना एसटि स्टेटास होनायाव पजिटिभ बाथ्रा बुंबाय थादों। बेनि सायाव सारमोननि रिएक्सन? दा हाग्रामा साराबो होदों मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे आन्दारस्टेन्डिं जादोंमोन नङा होमबा? बेयाव होलायनाय होलायैखौ जों सोंखारिलाबाय थाबाथ' जाला। किन्तु दानि जिथु परिबेस बेनि थाखाय मुकाबिला जानो थाखाय एट फार्स्ट जों ट्राइबेलखौ बोरै रैखाथि होनो जों 1 नम्बराव ट्राइबेलनि खोथा बुंनांगोन जों। 1 नम्बर जों ट्राइबेल, 2 नम्बरावसो बर', सोरबा मिसिं, सोरबा देउरि, सोरबा सनवाल नङा होमबा? गतिके दानि बे खैफोदनि समाव सोरजोंबा हाब्रु सारलायबाय थानानै बेखौ आरो गुवार खालामालासिनो जों बोरैहाय जोंनि रैखाथिखौ थाग थिग खालामनो हायो थारमाने बिनि थाखाय जों गसंथालायनांगौ। दा बिथांमोनहाबो बुंबाय थादों जाहाथे एक्जिस्टिं थाखानाय ट्राइबेलफ्रा जाहाथे खहा जानो नाङा। बिथांमोनहाबो बुंदों, जोंबो बुंदों, बर' फरायसा आफादा बुंदों, गुबुन गुबुन हारिनि कमिउनिटि मानसिफोरा बुंदों, CC2Aबो बुंदों जाहाथे एक्जिस्टिं थानाय ट्राइबेलफ्रा जाहाथे खुनु खहा जानो मोना। गतिके खहा जानो मोनै बादि बेनि पलिसिफोरखौ लानो थाखाय दिनै गावजों गाव हाब्रु सारलायनायफोरखौ दोनथ'लायनानै हाग्रामा सारानो जा, प्रमद बर'आनो जा, दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, जिखि आफादानो जा, डिस्ट्रिक्ट दैदेनगिरियानो जा बे खैफोदनि समाव ज' जानो थाखाय आं खावलायदों।